Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। ओमफ्राय आंनि फिसा बिबार बागानजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन बरायबाय आरोखि ना। ओमफ्राय मैथाजों अमा संनो नागिरदों आङो। मानो होनोब्ला आंहा सासे किउट बिनानाव दङ नालाय। ओमफ्राय अफिस बन्द'नि थाखाय माने जोंनाव बेरायनो फैनो नागिरदों आरोखि ना। ओमफ्राय बिनि थाखाय आङो रेडि खालामगासिनो। अमाजों मैथा जानो लुबैदोंनो बिथाङा। ओमफ्राय बिजा अमाखौ एसे फ्राय खालामनो होननानै साराय फिसायाव जानबाय आरोखि ना। ओमफ्राय लोगोफोर नैबे साराया फिथा सावै सावै अयथासार गोसोम जाबाय आरोखि ना। ओमफ्राय हुख'नायबो जाला बादिनो सावगासिनो जागासिनो। ओमफ्राय बेयाव एवबाय आरोखि ना आङो अमाखौ एसेल'सो नालाय। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर अमाजों मैथा गोथाव मोनो कमेन्ट्सआव आंनो खोन्थाहरसाय। आं खिन्थु बिराद गोथाव मोनो मैथा गोरलैजों दा बिराद गोथाव जाखादों आरोखि ना। नायलांदो आं माबायदि सङो नोंथांमोना आंनि संनायखौ। साजों जानो गुलुम बेद फिथा बानायगासिनो। मोखांखौ देखायथ'ला एसे आनरेडि दं। मा होननाय खुलुमबाय फिथा बानायदों। गुलुम बेदखौ ए आंबो दानि एसे फिथा दानायाबो रेडि जाबाय। ओमफ्राय अमाजों मैथायाबो रेडि जाबाय। ओमफ्राय आलासिखौ लायनो थांनोसै आरोखि ना। लायनायखौ आं नोंथांमोननो देखायबाय थाला। ओमफ्राय नै जोङो साजों साना जानो होननानै साना बानायगासिनो आरोखि ना। बेयाव मिमि होदों मुरि, ओमफ्राय आलु बयल मोनसे होदों, ओमफ्राय पियाज, हाइजें, दुन्दिया, बानलु, ओमफ्राय थाइबें आरोखि ना। बेखौ मिक्स खालामनानै जानो नागिरदों आरोखि। नोंथांमोनाबो जाफेराखैबा जानाय नाय, ओरैबादि टेस्टि जाखायो आरोखि ना। नायलांदो माबायदि बानायो बेखौ। जाफेराखैबा जानाय नायदो नोंथांमोन, ओरैबादि गोथाव जाखायो। जोंनाबो आंबो रोङामोन, ओमफ्राय बे बायदेवआनो आंखौ सिखायदों आरोखि ना। आं मिक्स खालामनायखौ देखायदिया, बेखौ मोजाङै मिक्स खालामनांगौ आरोखि ना। ओमफ्राय बे कालार जाबाय, ओरैबादि टेस्टि जाखादों। नोंथांमोना जानो नायसाय। ओमफ्राय जोङो बेलासियाव फुचका जादोंमोन। ओमफ्राय थेंख्लां रोसिजों मा एड खालामबा ओरैबादि टेस्टि जायो आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन। ओरैबादि टेस्टि जाखायो आरो। दिनैनि भिडिअ' बेखिनियानो गाइस। थेंक्स फर वाचिं। लाभ इउ अल। बाय बाय।